जोंनि इउपिपिएल हान्जानि सान्थौ सानस्रि आरो प्रमद बर' सारनि हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै सराइबिल बिटिसि समस्तिनि गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे बिपिएफ हान्जानि गोबां दैदेनगिरिफोर दिनै इउपिपिएल हान्जायावहाय जगदान जाफैदों। बिथांमोनखौ जोङो दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि मावख'आवहाय बरायदों। बरायनानै बिथांमोनखौ दिनै जोङो इउपिपिएल हान्जानि साफा मावथि एबा सोद्रोमा होननानै बिथांमोनखौ जों थिसननानै लादों। गाहायै सराइबिल समस्तिनि सिङाव थानाय रायमाना प्राइमारिनि बिपिएफनि गाहाय नेहाथारि, बिपिएफ सरकारनि समनि बारग' भिसिडिसि चेयारमेन, बिपिएफनि सराइबिल ब्लक कमिटिनि आगोलनि ट्रेजारार, बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोर जोंनि इउपिपिएल हान्जायाव दिनै बिथांमोना जइन जाफैदों। बेनो फोरमान जे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया गोबां बिबाङाव देरहानानै प्रमद बर' सारा जे फिन खनसेबाव बड'लेण्डनि चिफ जानो थांगासिनो दं, बेनो मोनसे इंगित। आरो दिनै दले बले गासैबो रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन हान्जाफोरनि मावथिफ्रा सोद्रोमाफ्रा इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैदों। नोंथांमोना नुदों साननैसो सिगांबो बिपिएफनि गोबां गिदिर दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जायावहाय जइन जाफैबाय। लोगोसेयै बिपिएफल' नङा, गोबां हान्जा जेरै कंग्रेस दङ, जिएसपि दं, बेफोर हान्जाफोरनि सोद्रोमाफ्रा मावथिफ्रा बयबो सानफ्रोमबो इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैगासिनो दं। बेनो फोरमान जे इउपिपिएल हान्जाया दिनै बेसेबां गोख्रों, बेसेबां स्ट्रं जाबोदों आरो प्रमद बर' सारनि जे थांनाय बोसोरब्रै खावसे सरकार सालायनाया बेसेबां मोजां जादों। जोंनि ओनसोलाव गोजोन सौफैफिनबाय, गोजोना दिनै गासिबो बिथिङावनो फैफिनबाय आरो रायजो राजाफ्रा गोजोनाव रायजो जागासिनो दङ। जौगानाया जोंनि ओनसोलाव गोख्रैयै खारगासिनो दङ। दा बेफोर गासिबो हाबाफारिखौ, मोजां हाबाफारिखौ नुनानैनो रायजो राजाफ्रा बयबो इउपिपिएल हान्जायाव हाबगासिनो दङ आरो गुबुन गुबुन दल संगठननि सोद्रोमाफोर, दैदेनगिरिफ्राबो इउपिपिएल हान्जायाव हाबफैगासिनो दङ। नोंथांमोना इउपिपिएल दलाव जगदान जानायावहाय सिङाव माबाफोर रहस्य खोथा दं नामा? रहस्य खोथाथ' जोंहा जेबो गैया। जोङो आगोलाव जेरै बिपिएफ पार्टियाव थानानै खामानिखौ मावदों, दिनैबो जोङो इउपिपिएल पार्टियाव थानानै इउपिपिएलनि जानानै सराइबिल समस्तियाव जों बेबायदि खामानि मावनो थांखि लादों जे जोङो माने इउपिपिएल हिसाबै फुरा जौगाहोनानै जोंनि गारबोनाय पुराना पार्टि बिपिएफ पार्टिखौ जोङो माने नस्थ' खालामनानै गारनायनि मोनसे जिर' खालामनानै जोङो दिनैनि इउपिपिएल पार्टिखौ फुरा सापर्ट खालामगोन होननानै जोंनि फैनायनि उद्देश्यखौ जों बेखिनि जोङो थांखि लानानै फैनाय जादों आरो एसेखिनि। इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननायनि खारना जाहैबाय मा, जों जुदि बेबादि गावस्रा गावस्रि जाबाय थानानै जोङो बेबादि सोरबा बैजों जाबाय थानानै जोंनि ओनसोलनि जौगाथाय, जोंनि ओनसोलनि गोजोननाय गासै बिथिङा जोंहा थिग जानाय नङा होननानैनो जोङो दिनै इउपिपिएल पार्टियाव जों जयै जगदान जाफैनाय जाहैबाय। जोङो गासै दा 15 जन दं। बिबानाथ' आङो व्यक्तिगत रायमना प्राइमारिनि सिङाव थानाय बे सराइबिल समस्तिनि सिङाव रायमना प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बिथाङा नै जोंनि रायमना प्राइमारिनि मा होनो भिसिडिसि चेयारमेनमोन आगोलाव। आरो बेबायदिनो जोंहा दङ नै सोलिफु गामिनिनो गावबुरा आरो लोगोसे बेबायदिनो गामिनि भिसिडिसिनि एक्स मेम्बार हिसाबै जोंहा गोबां मानसिफोर दङ। जों बेबायदि बिबानाव थानाय माखासे मानसिफोरा जों दिनै फैग्रोनाय जाबाय। बाखि फैबावगोन गोबां सुबुं दं आरो जों बिथांमोनखौ गारबोआ, जों लानानै फैगोन आरो बे एसेखिनि।